टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइजों खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमानि गिबि खुन्थिया गायसनबाय। गायसनना होयो बिटिआर खालिंदुवार समस्तिनि MCLA बानजाय आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बर'आ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबोजों लोगोसे 40थि बोसोरसालिया जथुमा टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 31थि बोसोरारि जथुमा आरो टंला दखरा आइजो अनसाय आफादनि 24थि बोसोरारि जथुमा जथायै खुंनो लानाय सायनासालिनि गुदि खुन्थियाखौ दिनै रबिबाराव बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों दौरि गोथारिनि बावनाय आरजजों बिटिआर खालिंदुवार समस्तिनि MCLA बानजाय आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बर'आ गायसननानै होबाय। खुंनो लानाय मोनथाम आफादनि बोसोरारि जथुमाजों टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबोआ फैगौ 2023 मायथाइनि 7, 8, 9 जानुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजासिगोन। दिनैनि गाहाय खुन्थिया गायनाय हाबाफारियाव MCLAजों लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रबिन्द्र बर', टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि टंला आबोफनि बिबानगिरिजों लोगोसे टंला हालामनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। बेजों लोब्बा लाना MCLA दिलीप कुमार बर'आ खौरांगिरिनो फोरमायनाय राव। दिनै जोंहा टंला दखरा माने बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद आरो आबोफनि माने बे गल्डेन जुबलिखौ जों जयेन्टलि खुंनो थाखाय लाहार फाहार खालायदो। दिनै आंखौ आफादगिरि माने महरै दिनै बे सामलाय आफादनि बिबान होदो। जोङो बयनिबो माने रायजो राजानि मदद लानानै जोंनि गासैबो आफादफोरनि मदद लानानै जोङो फैगौ जानुवारि दाननि 7, 8, 9 थारिखआव लाहार फाहार बे खुंनाय हाबाफारिखौ जोङो माने खुंनो नागिरदों। दा बे समावहाय जिहेतु लाइ खुन्था गायसनबाय, दा खुंनायनि हाबाफारियाव रायजो राजा आरो साग्रिद जा बर'फोर दङ बिथांमोनखौ मा होनना खावलायहरगोन? दिनै जोंहा मोनसे बर' हारिनि थाखाय जोंहा मोनसे बर' फरायसा आफाद, जोंनि थुनलाइ आफाद आरो जोंहा आबोफ बर' हारिनि थाखाय मोनसे जोंनि हारिनि मोनसे संगठन। दिनै बेयाव संगठन हिसाबै दिनै बिथांमोनानो जाहैबाय जोंनि बिमा बिफा बुंनांगोन। दिनै बर' हारिखौ फोथांना लाखिदो बर' फरायसा आफाद थुनलाइ आफादा। गतिके बिखौ जोङो दिनै राजनितिकनि खोथा नङा, बयबो दिनै जोङो बे जाथि हिसाबै बिखौ खुंनो लाहार फाहार खालायदो आरो जोङो बेखौनो बुङो जोंनो बानजाय आफादनि बिबान होदो। बेखौ जोङो मोनसे गल्डेन जुबलि हिसाबै बे खेबाव जोङो बेखौ खुंनाय जागोन। बेसेबांसो बाजेटआव खुंनो थाखाय थाम थियारि जादों? जोङो एक्सुवेलि दा बाजेटखौ फाइनेलि बुंनो हाया, अब्लाबो जोङो 15 Lसोनि मोनसे बाजेट खालामनाय जादों आरो बिनि गेजेराव जोङो गासिबो रायजो राजानि मदद लानानै हेफाजाब लानानै आरो जोंहा बिटिआर सरकारनिबो मोनसे जोंहा मदद थागोन आरो बेखौ लानानै जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामो। हाबाफारिजों हारिमु, गेलेमु, रिंगु दामसा बायदिसिना हाबाफारि थाफागोन ना थाफाया? डेफिनेटलि बेफोर थागोन। जोंहा गोबां माने गोबां माने माबा दङ, जोंहा हान्जाफोरा दङ, हारिमु हान्जा दङ। जोंहा बे रोखोमनो जोंहा गोबां माने गेलेनाय जेरै फुटबल दोङो, फुटबलाथ' थाया, भलिबल दोङो स्पेसियेलि आरो जोङो माने गोबां माराथन बेफोरखौ जोङो बे हाबाफारिखौबो लानाय जागोन आरो बेयाव जों मोनसे कम्पिटिसन हिसाबै बेखौ जोङो बेयाव माबानानै जोंनि बादायगिरि बिथांमोनखौबो जोङो बान्था होनाय जागोन। बेयाव दिन्थिफुंसालि थागोन नामा? दिन्थिफुंसालि एक्जिबिसन? एक्जिबिसनखौ जोङो सानदो, दा जोङो नायनि बाजेटआ जुदि जायोबा जोङो हरखाबै बेखौबो खालायनाय जानो हायो आरो फारसेथिं नुदों गोबां बेबायदि गल्डेन जुबलि बा बोसोरसालिया जथुमाफ्राव अपेन मार्केट होनाय जायो, बे अपेन मार्केटखौ लाखिगोन नामा? जोङो सानगासिनो दङ दा खोन्थाया जोंहा एसे बेयाव जायगानिबो एसे माने समस्या दङ। जोङो बेखौ हरखाबैनो थांखि लानानै बेखौ खुंनोबो हायो आरोखि। टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो आबोफनि सनाथि मायथाइ बोसोरारि जथुमानि खालारखौ 6, 7 आरो 8 जानुवारियाव खुंनो फोसावदोंमोन, नाथाय फोसावनाय खालारखौ सोलायना
7, 8 आरो 9 जानुवारियाव लानाय जायो होनना टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजिब बर'आ खौरांगिरिनो मिथिहोयो। लोगोसे खुंनो लानाय हाबाफारियाव गासै बिबानगिरि बानजाय आफादनि बिबानगिरि फरायसा आरो रायजो राजाखौ लैहोर लैहोर बाहागो लाफैनो खावलायहरो। बिथां राजिब बर'आ खौरांगिरिनो फोरमायनाय राव। खुलुमबाय। फैबाय थानाय जानुवारि 7, 8, 9 मोनथाम आफाद टंला दखरा बर' फरायसा आफाद आरो टंला बर' साहित्य सभा आरो टंला आइजो अनसाय आफाद मोनथाम आफादजों जथायै फैबाय थानाय जानुवारिनि 7, 8, 9 बेयाव जोङो जि हाबाफारि बे हाबाफारिनि दिनै सायनासालिनि जि गिबि खुन्था गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै बानजाय आफादनिनो चेयारमेन मानगोनां बिथां आरो नैबे खालिंदार समस्तिनिनो MCLA बिथां दिलीप कुमार बर' बिथाङा गायसनजेनफैदों आरो दिनैनि बे लाइ खुन्था गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों जे फैबाय थानाय एबसुनि जि गल्डेन जुबलि 50 बोसोर जिथु आगान होबाय टंला दखरा बर' फरायसा आफादा आरो बेजों लोगोसे जायगानि जोंहा बर' थुनलाइ आफाद थाबाय आरो आबोब थाबाय बिथांमोनाबो जि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जों लाजाफादों आरो बेयाव सानथाम जि हाबाफारि बेयाव गावबा गावनि जि डेलिगेट सेसन बेयो जागोन आरो जों हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ निजा बबेया जोङो मोनथामसो हाबाफारिखौ जोङो हाबाफारियाव थिसनदों। गिबि हाबाफारि जोंहा एडुकेसन सेमिनार फरायसाफोरनि सायाव एडुकेसन सेमिनार जागोन आरो 8 खालार खालि जोंहा एग्रिकालचार आबादनि सायाव जोंहा सेमिनार जागोन आरो बिनि हराव मोनाबिलियाव जोङो डेलिगेट सेसनखौ जिरायगोन आरो जे गेवलां मेल बे गेवलां मेलै जोंहा 2 तारिखआव जागोन आरो बे गेवलां मेलनि जि गाहाय आलासि जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि मानगोनां दिपेन सार बिथाङा थागोन आरो गेवलां मेलखौ बेखेवगिरि हिसाबै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा थागोन आरो हाबाफारिखौ जोङो थांनाय गोलाव समाव जोङो 6, 7, 8 बेखौ जों फोसावदोंमोन नाथाय गाहाय आलासिनि जि एसे कनसेन्ट जिथु मोनथ'वाखैमोन जों दायो एसे कनसेन्टखौ मोनबाय आरो मोननानै सानसे जों फासायनाय जादों 7, 8, 9 बे खालाराव जों हाबाफारिखौ लांनाय जादों। जों एसे आगोलाव जों फोसावदोंमोन 6, 7, 8 नाथाय जों हाबाफारिखौ सानसे फासायनानै 7, 8, 9 बेखिनि सानथामखौ जों हाबाफारिखौ लाखिनाय जादों।